हेलौ लोगोफोर, दिनैनि मोनसे गोदान भिडिअनि गेजेरजों बयखौबो बरायहरबाय। भिडिअखौ जागायनायनिफ्राय लानानै जोबजासे नायलांगोन। स' लोगोफोर, नोंथांमोनाथ' टाइटेल एबा थाम्बनेलाव एसेब्लाबो नायनानै मिथिखाबाय जानांगौ आं मानि सायाव भिडिअ लानानै फैदों। स' लोगोफोर, बिपि प्रडाक्सन बेनारजों दिहुनजानाय गोदानै फैनो गोनां आबुं मोनसे सर्ट मिउजिक भिडिअनि सायावनो आपडेट लानानै फैदों। बे मिउजिक भिडिअनि टाइटेलनि मुङानो जादों लामा नायै नायै। बे मिउजिक भिडिअ गुबैयै फावखौ खालामदों पलक आरो ददेरे, आरो कनसेप्ट, डिरेक्सन आरो करिय'ग्राफिखौ खालामदों बिजय। केमेरा आरो एडिटखौ खालामदों बिलिफां बर'। ड्र'नखौ खालामदों जोंमा, आरो मुवायाव दं प्रियंका आरो निजोरा। प्रडिउसखौ खालामदों जारिमिन। स' लोगोफोर, बे मिउजिक भिडिअखौ एसे आगोलावसो रिलिज खालामनानै होबाय। नोंथांमोना सोरबाफोर नायाखैब्ला बिपि प्रडाक्सन चेनेलाव थांनानै नायहैनो हागोन, आरो आंनि डिसक्रिपसनावबो लिंकखौ होनानै दोनदों, नोंथांमोना थांनानै नायहैनो हागोन।